बरायबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खेबसे बयखौ चेनेलावहाय फिन खेबसे फैफिनलायबाय समायाब्लाबो गुरब्लाब्लानो नुजाफैलायबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि गरम बोथोरा लाजाया मा खालामनो थानोबो हाया दा बे गरमावहाय आं एसे माने हाग्रायाव ओरैबायदि मेडिसिन लागायना होनोसै साफा जाजोबथोंसै बेसेबां दानस्रांबावनो माने दानबाबो जोबला हाग्राया ओरैबायदि हाग्रा जानानै दंना तो उफाय गैया माथो खालामनो आरो सिखा खंखाइजों बेसेबां दानबावनो बिराद बेबायदि गरम बोथोराव ना तो जेन हक लोगोफोर आंना थांनायनि खालारा दिनैनोमोन तो आङो थांनाय जायासै अलरेडि माने केन्सेल खालामनाय जाबाय नै दिनैहाय बिराद इमारजेन्सिथारमोन तो आङो हायासै बिखेक उसुबिदानि थाखाय आङो एसे बेक जासिगोन आरोना थांनायाहाय स' नङाबा आङो बाहेरायाव थांनो ओंखारबायानोमोन मैया एकदम गोनो गोथो जाबाय थानानै केन्सेल खालामबाय आं उफाय गैया लोगोफोर तो मा खालामबावनो दा एसे टाइम पास खालामनोबो जेबो गैयाना बेखायनो आङो एसे बारियावनो खामानि मावनोसै आरो बिराद गरम माने बोथोरा तो आङो एसे दिन्थिलांगोन मेडिसिना मा थागोन बेवहाय बेलेग जेबो मेडिसिन गैया स' हाग्राखौ एसे माने बुथारनांगौ आरोना तो नङाबा दंफां गायनायफ्रा गासिबो सेस जाजोबो नायदो नै थिंखिखौ लाखाबाय आङो ओरैहाय थाबाय मेडिसिन ओइ हाग्रानि जायगायाव मानसिया लोंना होबालाय माथो जागोन नो बेखौलाय तो वाव थैखागोन बे गरमाव बरियानो नै लोगोफोर एकदम मेडिसिनखौ लगायना लाबाय आङो दा बेखौ बानोसै आरोना बिराद गोबाव जाबायमोन खिन्थु बायैया माबायदि जागोनथाय हागोन ना हाया थिंख्लिखौ बाबायमोन लोगोफोर एकदम नै बानानै आरो बारियाव सारबाय थानोसै आरोना माथो खालामबावनो उफाय गैया बिराद गिलिर थिंख्लियाबो गोबाव जाबायमोन माने बायैया एसे अयभास गैला जालांबा माने बानोबो हानो नागिरा आरो माने बिफां दङलै बेहाय आङो एसे दिन्थिलांगासिनो एसे हाग्राफोर बिराद हाग्रा गुदु जानानै दंजोबो सारफबना होजोबनो इसोर माने दंफां दं आरोना चक्लेट दंफां दं गंगार दुन्दिया बिथिंजायबो दङ चक्लेट दंफां एकदम इफ्राव बेबायदि चक्लेट दंफां लाखिजोबनाय दं नै बेखायनो एसे सारना होनो नागिरदों सिगांजोंबो दंलाजोबो आरोना बिदिनो ओरैबायदि हाग्रा लोगोफोर नै मारिगासिनो आं साराबा जाला माने सारगासिनो आरोना माथो खालामबावनो हाग्रा जाजोब्बाय जिथिया सारखानांगोन ओरैबायदि हाग्रालै हाग्रानि हाग्रा बाब हाग्रा आरो उल्था खाथा दंबावो बेहाय उल्था खाथाफोरखौ सब साफा खालामजोबनांगौ उल्था सुआ बिराद गाज्रि बियो फुरा मेंनाय मोनबाय लोगोफोर नै सारगासिनो एसे बेहाय ड्रेगन खिनियाव माने मेचिनजोंनो हानाय जाखादों आरोना गुदियावहाय तो टेनसन गैला बेखिनिया एकदम बेयो बिराद मोजां साफा जाखाबाय नाथाय सिं सिङावसो एकदम सारनो नाङा हरैहाय माने ओरैबायदि हाग्रा जानानै दं बिराद मेंनाय मोनो एकदम गोबावजों माने दिनैसो थांखि बानाय जादोंना तो लोगोफोर दिनै गोलाव खालामला जेबो आपडेट्स बेबायदि आङो लानानै फैनाय जायाखै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन तो आङो सम मोनोबा बेबायदिनो आपडेट्सफोर लाबोगोन लोगोफोर नोंथांमोना एसे अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयोबानो जाबाय तो 5000 साबस्क्राइबार जाहां जागासिनो बे 5000खौ एसे कमप्लिट खालामनानै होदो आरोना जेन गोसोआव थुलुंगानाय मोनो बेबायदिनो भिडिअफोर लाबोनो थाखाय